तो गाइस बे भिडिअखौ जासेरैनो फानि जासेरैनो कमेडि खालामगोन आरो ना तो गाइस दिनैनि भिडिअ जोबोद धामाका जागोन इसेल' नायनानैबा बुजिनाय नङा आरो ना तो गासिबो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो गयाव गाननो थाखाय मा मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ गवाव गानो ना न'आव गानो गानबाय थारोलै बेखौनो भिडिअ खालामनो गोनां जाबाय नामा वाह मोदी जी वाह आलु बस्थाखौ आंनोबो लाबोफादोलै आंना आलु बस्थाया खामानि गैला सिजुलांबाय आरो ना बिनिखायनो हायोबा लाबोफादो गांसेसे नायनो बादोंबालाय मानोथो मबाइल नायबाय दं नायनाङा नोंनि बे जारौ कमला फिथाइखौनो नायफ्लांबाय थायोब्रा आङो नाया नंब्लाबो मोजां आया जुलिनि नङाबा थालाङा नामा थालांनायबा गदाय लाना लायदोंमोन लाखिनो हायासै रावबो दिखिया जुलिनिफ्रा सेंग्राफ्रानो खमजुरि गोजान दा खमजुरि ना बिसोरनिया हाथियारफोरा बिनिखायनो लाखियासै आरो ना नोंखौ आथिबो लाखिनो हायासै मानो थालाङा जानो जुदि नोङो आंजों राजि दङब्ला काश्मीरनि आपेल मानो राजि जाया जानो आङो राजि जाखागोन हाना काश्मीरनि आपेल जानला माला मोना ना थानो हागोन आंजों 4 नम्बर बयफ्रेन्ड बिहारायाव लानो गोसो आं अलरेडि दायो 3 दंखायो 4 नम्बरबाबोलाय माथो ओंखामखौ मोजां मोनजाबानो जाबाय आरो आंहालाय गोथावनो काश्मीरनि आपेल नोंखौ मोनोबा 3 जागोन आरो 3 मा 6 जोनानो जाथो आंहा बे काश्मीरनि माने नारें कमलाखौ मोनजाबानो जाबाय आरो ना गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय नायालै जों नायनो बाबाय जोङो बेफोरबायदिखौहाय जों बेफोरबायदि सालानिखौ नायालै मोनथिबायना जोंहा लकेलखौसो नायो मानो बुंदो बुजिबायना लकेल सालानि अनलाइन खालामनायखाय बुंदोलै मोनथिबायना तो हे गाइस माने बे भिडिअखौ जासेरैनो फानि जासेरैनो कमेडि खालामबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय बाय